फुरा एम्फौ गाबजोब्बाय नै दावरावथार उल्था पानि बियो लामाया बरिया नै गोजौनिफ्राय गाहाय ओरै गोजौ जाबाय ओरै गाहाय जाबाय फुरा एम्फौ गाबजोब्बाय नै दा मोनाबिलि जाबायना बेलासिबाय बर'नि बिर जोहोलाव सिखोना जोहोलावनि थानसालियाव थांगासिनो दङ नायदो नोंथांमोनहाबो नै लामाया सिसि ब्लक जाबजोब्बाय नै सिगांनि बायदि नंला बिराद मोजां जाबाय खिन्थु हाग्राया दाबो बेनो बे फारनैथिंबो लामानि फारनैथिंबो हाग्रा गुदु गोजा नै सिखोना जोहोलाव रड सिखनाझार फैबाय जोङो नै सिखनाझार बास नैबेनो जोंना बिर जोहोलाव गोदोनि जोंनि बर' हारिनि बिर जोहोलाव सिखोना जोहोलावा नैबेनो मुर्तिया नैबेनो जों दा आथिं सुनोसै बेयाव सिन्देलखौ खुना दोनसै आथिं सुहैग्रोनोसै नै बेनो जाहैबाय जोंना बिर जोहोलावनि थैसामा नै गोदो दावहा नाङै नाङै बे दैसायाव बियो दै लोंफैदोंमोन बेयावनो दानस'जादोंमोन सुथुरफोरजों दा थैसामा बे अन्थाइयाव नांनानै थालांदों नै दासिमबो दङ दासिमबो गोमोराखै नै बेखौनो जों जारिमिनाव फरायबाय थायो गासिबो अन्थाइफ्रानो नै गासिबो अन्थाइफ्रानो नै बेनो जोब बिराद इनाय अयथासार खालामनानै बुथारनाय जादों बे दैसायाव जोंनि बर'नि बिर जोहोलाव सिखोना जोहोलावखौ दाबो नै अन्थाइफ्राव थैसामफ्रा दंजोबो नै नै बेनो नै फुरा थैसाम आरो बे बर'नि थैसामथार बेनो जाहैबाय नै बेखौ मा दैसा होनोमोनलाय आलायखुंग्रि दैसा नै बेनोमोन जों जारिमिनाव फरायबोनो मोन्दों बेनो आलायखुंग्रि दैसाया नै बेनो ओरै साहानिफ्राय बोहैबोनाय ओरै जाहैबाय बे ओरै खोला थांबाय दा नै जों बिसिम सफैबाय बेनोमोन जोंनि बर'नि बिर जोहोलाव सिखोना जोहोलावा मोनसे समाव दावहा नांनानै बेबो जिउ खोमानांदों बेनो जाहैबाय सिखोना जोहोलाव जोंनि बर' हारिनि दा बेखौ जोङो मुर्ति महरै नुनो मोनबाय सिखोना जोहोलाव खौसेथि खाम्फा गायसनगिरि देबिका रानि बसुमतारी गुरु मंगलियान बैष्णबी धोरोम तुलसिबिल अक्ट' बेनो नै भिउसफ्रा गासिबो बर'नि आर'नाइजोंनो साजायजोबनाय वालफ्रा नै बर'नि मेन आगर आखाइ गोदोनिफ्रायनो दिनैसिमबो बर'फ्रा फुजा फाथालि फैयो नै बेयाव फुजा फाथाल होयो जोंनि बिर जोहोलावफोरनि थाखाय बर' हारिनि सुबुंफोरा
बे दैयावनो मेंनानै दावहा नांनानै दै लोंफैनायावनो दानसोम जाबाय जाहैबाय औ आलायखुंग्रि दैसा जाहैबाय बेनो अन्थाइ माथो गोजा गोजा दंजोबो ने औ थैसाम जाहैबाय रा बे बेनिया बेस अन्थाइ गोजा दंजोबखायो रा गासिबो नै नायलाय बे मैगं मैगं थाग्रा एकदमबारे खेराइ होफैयो नालाय गारि साइ खालामनानै गारि बिराद मोजां लकेसनलै बियो बेयाव जों बर'फ्रा बर' बाथौ धोरोमारिफ्रा फुजा फाथालि होफैयो नै दासिमबो बेथ' जोंनि बेनो जाहैबाय सिखोना जोहोलावनि